आं दिनै बियाव राजखान्थिनि खोथा एसेबो बुङा। दाथ' इलेक्सननि बोथोर नालाय मानसिफोरनि साननाय नोजोरफोरा मोजां नङा। नाथाय आं दिनै फंसेबो बेवहाय राजखान्थिनि खोथा बुङा। राजखान्थिनि मेल मिथिङाव जोबोर मुखुबमोनब्लाबो गले गले लिंनाय आरो खोथा लानाय बायदि नोंसोरखौ अननानै फैबाय आं। কাৰণে আজি মই ইলেকশ্যনৰ নিৰ্বাচনৰ ব্যস্তৰ মাজতো যিহেতু আপোনালোকৰ মাজত মই আহি পালোঁ। न' खाथियावनो हाग्रामा महिलारि सारा थांदों। आं अब्लाबो बिथांखौ नागारनानै नोंसोरनि गेजेराव नोंसोरखौ अननानैनो फैदों। फरायनाय सम फरायलांबाय था। बिमा बिफानि नोंखौ जोनोम होनायनि मिजिंखौ मोगथाङाव जाफुंहोनो नाजादो। एसेबां गोजौसिम थांनो हायाब्लाबो खमसे खम बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हानाय फरायनाय थांखिखौ नोंसोर जाफुंहोनो हागोन। दिनै बिसायख'थिनि मुखुब समावबो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाक्सानि गभर्नमेन्ट मडेल कलेजाव फरायसालिमानि फरायसा आफादनि बानजायनायाव आगु रंजालि बैसागु एबा बिहु फोरबो फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। बे समायना हाबाफारियाव बाहागो लानानै बिक्रम दैमारिया बुङोदि सरकारनि मा हेफाजाब होनांगौ सम सम जों गोसोखांगोन आरो जोंखौबो गोसोखां होननानै ओरैबायदि फरायसाफोरखौ बोसोन होनानै बिबुंथि लाखियो। উদযাপনত নিশ্চয় আপোনালোকে ভালে ভালে অংশগ্ৰহণ কৰিব। আৰু মই বেছি ইমান দীঘলীয়া বক্তব্য ৰাখি আপোনালোকৰ এই ইমান গৰমত মই হেৰি কৰিব খোজা নাই। নিশ্চয় আপোনালোকে বুজি পাব। মই দুইটাৰ কথা দি আপোনালোকক মোৰ অন্তৰৰ কথা বুজাবলৈ চেষ্টা কৰিছোঁ। যোনে ভাল পঢ়িব তেখেতসকলে মানুহ হ'ব। যোনে এনে নামত পঢ়ি আছে, সপোন নাই, প্লানিং নাই, তেখেতসকলৰ শিক্ষা ইমান দূৰলৈ নাযাব পাৰে। তাৰ কাৰণে মই আপোনালোকক অনুৰোধ জনাম, আহি থকা দিনত আপোনালোকে নিশ্চয় এই কলেজৰ পৰা এজন এজন ব্যক্তিয়ে ডাঙৰ ডিগ্ৰী লৈ পেলাই নিজৰ জীৱন বনাই ল'ব পাৰিব। আৰু এই কলেজৰ যোগেদি নিশ্চয় আমাৰ এই বাক্সা জিলাৰ যিমানখিনি ষ্টুডেণ্ট ইয়াতে আহি পঢ়িবলৈ সুযোগ পাব। আৰু ভৱিষ্যত ইয়াৰ পৰাই আমাৰ BTC অফিচত BTC এডমিনিষ্ট্ৰেটিভ ছিষ্টেমটো বুজি পোৱাকৈ নিশ্চয় ষ্টুডেণ্টবিলাক ওলাই আহিব। আমাৰ BTCত এতিয়ালৈকে BTCক চলাব পৰা এই BTCৰ পৰা IS অফিচাৰ, প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰী হ'ব পৰা অফিচাৰ আমি এতিয়ালৈকে পোৱা নাই। আমি বেলেগৰ পৰা আনিব লগা হয়। বাহিৰৰ পৰা, অসমৰ পৰা IS অফিচাৰ লাগে যিহেতু, তেনেকুৱা ছিনিয়ৰ IS অফিচাৰ আমি পোৱা নাই। IS অফিচাৰ লাগিব, ACSটো আছে, IFS লাগিব আৰু বহুত অফিচাৰ আমাক লাগে। जोंहा BTCखौ सालायनो हानाय दासिमबो प्रिन्सिपाल सेक्रेटारि जानो हानाय IS अफिसार गैयालै, मिथिबाय। जोङो बे BTC अफिसखौ एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि हेड अफ दा डिपार्टमेन्ट प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ जोङो गुबुननिफ्रायसो लाबोनो गोनां जायो। गुबुननि हायारसो लाबोनो गोनां जायो जोङो आउट अफ आसामनि गोजा जोंहा दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया दा थानायाबो साहु, मिथिबाय, आउट अफ आसामनि बाहेरनि महाबा दिल्ली, मुम्बाइ, कलकाताफोरनि फैयो। दा बेखाय जोंनि BTCनिनो बर'आनो जा हारसायानो जा आमार BTCर पराय बर' हक, हारसा हक, अखमिया हक, नेपाली हक IS अफिसार आमार BTC चलाब पारा। এই BTC सरकारक BTC एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमটো চলাব পাৰা আমাক লাগিব। এদিন হৈ যাব, কিন্তু 20 বছৰ যেহেতু হ'ল এতিয়ালৈকে আমি পোৱা নাই। नोंथांमोना बे बाक्सा जिल्लायाव थानाय
साफ्रोमबो स्टुडेन्टफ्रा गोसो हो गुबुनजों जुजिनाया एसेबां गोरलै नङा गुबुनजों जुजिनाया एसेबां गोरलै नङा दा आंनि नोंथांमोननो बुंनाया बेनो आं दहाय एसामिसाव बुंदों नोंथांमोना आंखौ जा सन्मान होदों बे सन्माना अरायनि थाखाय थायाबो जानो हागौ नाथाय जाय डिग्री कलेजाव नोंसोरो फरायदों जाय मेडिकेल कलेजाव नोंसोरो फरायदों जाय डिग्रीखौ नोंसोर लानो नागिरदों बे डिग्रीनि फिथाइया बे डिग्रीनि एन्सारा बे डिग्रीनि सन्माना नों थैनानै थांनायनि उनावबो थागोन नों थैनानै थांनायनि उनावबो थागोन नोंनि आइ आफाया सोरनिबा बिमा बिफाया दखानाव साहा फाननानै फिथा लावदुम सावनानै सोरबा बागानाव गलाम फैनानै सोरबा बबेबा हटेलाव मावनानै गोबां दुखु खस्थ' खालामना फरायनाय न'खर दङ नोङो जुदि गावनि बिमा बिफानि दुखु खस्थ'खौ सानालासिनो फैयो आरो थाङोब्ला बिनि फिथाइया मोननै साइडआवबो गाज्रि जागोन बिमा बिफाया एसेबां खरसा होनानै खस्थ' खालामनानै फरायहोनायाबो 25 इयार्स बा 30 इयार्स नोंथांमोनखौ बिमा बिफाया फरायहोगोन आरो लाबोगोन जोथोन लाबोगोन बिराद सहायनो हायै दुखु नोंसोरो जानांगोन आरो बिमा बिफाया ओरैबायदि दुखु मोनगोन जे बिखाया गावजोबलायनाय मिथिबाय ओरैबायदि दुखु मोनो बुंनो हाया आंनि बिसाज्लाया मानो मानसि जायाखैसै आंनि बिसाज्लाया मानो गुबुन बायदि प्रफेसार जायाखैसै आंनि बिसाजोआ मानो बैबायदि सासे लेक्सारार जायाखैसै आंनि बिसाजोआ बैबायदि मानो डक्टरेट जायाखैसै ओरैबायदि दुखु मोनखोमायो बिमा बिफाया बिनिखायनो एसेबां गोजौसिम थांनो हायाब्लाबो खमसे खम बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हानाय फरायनाय थांखिखौ नोंसोर जाफुंहोनांगौ नङाब्ला मोननैल' लामा दङ मोनसे जाबाय नोङो मावख्रुबनानै गलाम बैनानै जानांगोन नङा बे फिथाइया गाज्रि जाबाय फार्स्टआ जाहैबाय नोङो मोजां संसार जानानै मोजां न'खर नोङो खुंलांनो हागोन मोननैल' अपसनखा मावख्रुबना जानाय मोनसेया जाहैबाय नोंहा बिजनेस नों खालामनो हागोन आरो आं बेखौबो बुंदों साक्सेस जाथाराब्लाबो नोङो जिबनाव नोंनि साननाया साक्सेस जाथाराब्लाबो नोङो बिजनेस खालामनानै जानो हानाय परिबेस आरो गोसो गोरबोआ नोंहा थाथारनांगोन नङाब्ला जोनोम जानायनि नोंखौ बिमा बिफाया जोनोम होनायनि जेबोआनो मिनिं जाया लोंनाय जानाय सोबनाय सब गासैजोंबो जुदि समखौ बारग'होयोब्ला बिनि फिननाया नोङो बारा गोबाव नाङा 30-35नि उनावनो नोङो मोनहैगोन नोंनि नुनायावनो नोंनि नोजोरावनो नोंनि लोगोआनो गारि सालायगोन बिल्डिं लुगोन अफिसार जागोन मोजां संसार जागोन अब्ला नोङो मावख्रुबना जानांगौब्ला नों गावनो गोसोआव आसुसु दिखार नांगोन बेबायदि गोबां